हाया जोंनो आरो जों सिन्थिना मोना ना रोंनाय मानसिया सेन्स होनांगौ जोंनियाव गैयाब्रा होनो होआ जोंखौ लिरनो गोरोंखौ इदिबा हायो साख्लाबना ट्रेक्टरनि सावगारियाव फै होनो हायो दाबो जि बिराद मानसिया दाबो जि दं बे मानसिया जि दाबो जोबाखैनो बिराद दं सय फुंनि आंनि साननाया ओरैसो पापनि मानसिखौ बिसोरबो आखा हाबफबलांबा दै फोथायनायानो गैया होननांगोन नामाने मोनथावथारा दा इसोरथ' नुनायाव जायखिजाया इदि आरो नाङा आरो मोनाबोलै